लाइफआव फार्स्ट टाइम आङो दिनै शिलंनि फारसे सिगांदों। शिलं जाय सा सानजा भारतनि एबा नर्थ इस्टनि मेघालय होननाय हादरसानि कैपिटल बै शिलंनि फारसे जोङो दिनै आवगायदों। नोंथांमोनाबो आंजों लोगोसे बै शिलंआव थानाय माखासे नायथाव जाय मिथिंगानि माखासे मुहिथाव जायगाफोरखौ नायफानो हागोन। लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां। जोङो शिलंआव मा खालामहैदों बेनि फारसे नोंथांमोना मिथिनो मोनगोन। जोङो गुवाहाटीनिफ्राय थाङै थाङै नै उमियाम लेक मोनहैदों आरो उमियाम लेकखौ जोङो गोबां सुबुंफ्रानो बराफानिबो होननानै बुङो, नाथाय बिनि लकेल मुङा उमियाम लेक। दा जोङो बेखौ शिलं फारसे थाङोब्ला लामा ससेयावनो जोङो मोनलांनो हायो। बे उमियाम लेकनिनो माखासे भिउखौ जोङो साइडनिफ्राय नायनो थाखाय मोनसे पइन्टआव थाथ'दों आरो बे थाथ'नायनिफ्राय जोङो माखासे भिउखौ नुनो हादों। नोंथांमोना नुदों जाय भिउखौ। बेयाव गोबां सुबुंफोरानो दावबायारिफोरा थाथ'नानै माखासे फट' भिडिअस बायदिसिना क्लिप लायो। थाङै थाङै जोङो शिलं टाउननि फारसे खाथिथार सहैबाय आरो दा जोङो शिलं टाउनाव थाङोब्ला नोंथांमोननो दिन्थिगोन। बेयाव बयबो मिथिगौ पुलिस बाजार, जायखौ सेन्टार पइन्ट होननानै मिथियो शिलं टाउननि। बै पइन्टआव जोङो गारिखौ लाखिहैगोन आरो बिनिफ्राय माखासे भिउफोरखौ आङो नोंथांमोननो दिन्थिगोन। दा जोङो शिलंनि फारसे आवगायगासिनो दं। जोङो आवगाय। जोङो शिलं सेन्टार पइन्ट मोनैनि आगोल मोनसे चकआव दुर्गा फुजा फालिनाय जोङो नुलांदों। दा बै पेन्डेलनि सिंजोंनो जोङो जोंनि गारिखौ लांनो गोनां जादों। दा बेयाव माखासे सुबुंफ्रा खिचुरि ओंखाम जागासिनोमोन, जायखौहाय जोङो नुनानै माने गोजान लामा हान्थिनाय हिसाबै उदैयाबो उखैबायमोन जोंनिया। दा बेयाव जोङो खिचुरि ओंखाम मोनजागोन नामा होननानै सानदोंमोन, नाथाय जालांनाय जायासै। थारमाने जोंनि टारगेटआ पुलिस बाजारसो। जाय पुलिस बाजाराव थांनानै जोङो जोंनि थानो गोनां जे जों जाय जायगायाव थाहैनांगौ बैनि फारसे जोङो थांनो गोनां जादों। दा हटेलबो जोङो बुक खालामखायाखै। सानदों माने जों बायदि मानसिया एसे हटेल बुक खालामखायोबा जोङो हानाय नङा नामा होननानै, बेनिखायनो जोङो एसे खम दामफ्राव मोनगोन नामा होननानै माने डाइरेक्ट जोङो पुलिस बाजाराव थांनो नाजादों आरो थांनायनि उनावसो जोङो हटेलखौ नागिरगोन होननानै सानगासिनो दङ आरो नायनि माबायदि जोङो लज मोननो हायो। मेघालय होनबाथ' जोङो बयबो मिथिगौ जे नर्थ इस्टनि मोनसे बाहागो हादरसा, जाय हादरसाया सारा मुलुगावनो मानि थाखाय मिथिजायो जे मुलुगाव बयनिख्रुइबो बांसिन अखा हाग्रा जायगाया बै मेघालय हादरसायावनो दङ, जायखौ जोङो सेरापुन्जि होननानै मिथिगौ। दा जोङो सेरापुन्जिनि फारसेबो जोंनि दावबायनाया जाहैगोन। नोंथांमोना नुगोन सेरापुन्जिनि माखासे भिउखौबो नोंथांमोना आंनि माखासे भिडिअ नुनो हागौ। दा बेनो जोङो मेघालय होननानै बुङोब्ला मिथिगौ जोङो बेयाव थानाय हाजो हाला, बिफां लाइफां आरो सबसे समायना बिफां लाइफां पाइन बिफांफोर बैनि थाखाय जोबोद मुंदांखा। आरो बेजों लोगोसे बेयाव थानाय हाजो हाला, दै बाज्रुम, बिनि समायना मिथिंगायारि महर, बैसोरखौ नुयोब्ला जोङो जोबोद गोसोखौ मोजां मोनो। जोंनि नर्थ इस्टआ एसेबां समायना मिथिंगायारि नुथायफोरजों बुंफबनाय। दा लोगोफोर शिलं थाङोब्ला नोङो लामानि माखासे नुथायफोरखौ नुयोब्ला जोबोद गोसोआव गोजोननाय मोनो। बेनि वेदार बिराद
मोजां वेदार जायखौ जोङो रमान्टिक वेदार होननानै जोङो बुंनो हायो दा जोङो नै शिलं सेन्टार पइन्टनि फारसे आवगायै मोनहैबाय दा बे अनलि 50 मिटारसो दंबावो शिलं सेन्टार पइन्टआ बिनि उनावनो जोङो गारिनिफ्राय ओंखारसिगोन आरो जानो थाखाय जिहेतु ओंखामा उखैनाय मोनबाय बिरादनो उदैयाव जानो थाखाय जोङो हटेल नागिरसिगोन ड्राइभार बिथां बुंनाय मथे माने खाथियाव मोनसे बेंगलि हटेल दङ होननानै बुंदों दा बै हटेलावनो जोङो ट्राइ खालामनो नागिरदों जोंनि लान्चखौ दा लोगोफोर नैबेनो शिलंनि मेइन पुलिस बाजार जायखौ होननानै बुङो शिलंनि सेन्टार पइन्ट बेनो सेन्टार पइन्ट बेयाव ओरैबायदि बाजार जायो दा जोङो बुंनो गोनां जागोन आरो सानफ्रोमबो मेला बायदि जायो आं नोंथांमोना बे बाजारनि भिउखौ नै दिन्थिनो नागिरदों बेलाय खाथियाव नै जोङोथ' माने गोबां जायगायाव दा नुदों आइ लाभ उमुक दा नैबावबो आइ लाभ शिलं लिरनाय दं आइया खिन्थु गैलिया खिन्थु लाभ शिलं नैबे लिरनाय दङ साजायनानै दङ दा जोबोर समायना नायनो थाखाय नै मेइन पइन्टआ जोङो बेयावनो थांग्रोनो गोनां जायो बिनि उनावसो जोङो बहा थानो गोनां जायो बहा थानो नोंथाङा सानो बैनि फारसे जोङो साननो हायो आरो दा मेइन पइन्ट हिसाबै मेइन बाजार हिसाबै नैबेनो शिलंआव जोङो दा नै ओंखारबाय शिलं मेइन पइन्टआव दा जोङो जोंखौ दोनबोनाय आदाजों बिदाय लाबाय लाबाय दाना आं नोंथांमोननो गोसो जादों माने शिलं सेन्टार पइन्टनि 360 भिउ नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय नाय नोंथांमोना गारिनिफ्राय ओंखारखांनानै जोङो लान्च खालामनो थाखाय हटेलनि फारसे थांदों दा जोङो हटेल सुरुचि होननाय नैबे हटेलाव जोङो जोंनि आदारखौ जानानै लादों दा बेयाव जोङो जानो थाखाय हटेल मोननो एसे गोब्राब जायो जों माने एसे खम दामनि हटेल नागिरनानै नैबे सुरुचि हटेलाव जादों दा गाज्रि नङा जानाय आइटेमफ्रा मोजाङानो बिथांमोना साफ्रोमबो ओंखाम जाखांनानै गय जागासिनो दङ दा नैबेयावनो सुरुचि हटेलनि मोखां लांगोनायावनो आरो जोङो ओंखाम जाखांनानै हटेल नागिरनो गोनां जादों लज थानो थाखाय गोबां नागिरसेयावबो जोङो मोनाखै पुलिस बाजारनि खाथि खाला जिहेतु फेस्टिभ सिजन गासिबो हटेलफ्रानो फुल जाजोबनाय बिनि थाखायनो जोङो पुलिस बाजारनिफ्राय गोजानाव थानाय 6-7 किल'मिटारसो गोजानाव थानाय नेग्रिम्स हस्पिटाल बै नेग्रिम्सनि आसपास माने खाथि खालायाव थानाय जोङो लजफ्रावसो जोङो थाहैनो गोनां जादों दा बै लजफ्राव जोङो गावनो गाव संनानै जानाय नै बिदि लजआव थाहैनो गोनां जादों दा बेनिफ्राय जोङो जोंनि थफ्ला जि जोमफोरखौ दोननानै जोंनि बे लजआव लाखांनानै जोङो पुलिस बाजारखौ बेरायनो होननानै जोङो फैफिनदों आरो मोनायाव जोङो फैनानै पुलिस बाजारनि भिउखौ ओरैबायदि नुफैबाय बेनि नुथाय ओरैबायदि समायना बेयाव सेन्टार पइन्टआव जोङो फैनानै नुदों बेयाव बेनि मोनायाव नुनाय नुथाय आरो बेजों लोगोसे बेयाव सुबुंनि बाना गोबां सुबुंफ्रा बे सेन्टार पइन्टआव ओरैबायदि बाना जायो आरो बेयाव माखासे बाजारफोर जायखौ नोंथाङा नुयोब्ला सोमोनो गोनां जागोन बे सेन्टार पइन्टआव ना सेकेन्ड हेन्ड गस्ला लंपेन्ट जि जोमनि थाखाय बिराद भिर जायो मानसिफ्रा बेयाव गोबां सुबुंफ्रानो सेकेन्ड हेन्ड गस्ला जि जोमफोरखौ बायो बिनि थाखायनो बेयाव ओरैबायदि मेला बायदि सानफ्रोमबो भिरा जायो
आरो नुनो मोनगोन नोंथांमोना बे बाजाराव गोबां रोखोमनि जानाय आदार स्ट्रीट फुड जायखौ जोङो बुंनो हागोन हनै चाउमिन मम' रुटि आरो बायदिसिना फास्ट फुड आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बेयाव मोननो हागोन दाउ हांनाय अमा हांनाय ओरैबायदि टेस्टि नोंथांमोना जुदि माब्लाबा थाङोब्ला ट्राइ खालामनो जिबनावबो दाबाव ट्राइ खालामनानै जानानै नाय नोंथांमोना अब्लासो मिन्थिगोन वाव बिराद टेस्टि जानायफोरखौ नोंथांमोना बेयाव ट्राइ खालामहैनो हागोन नेक्स्ट जुदि नोंथाङा थाङोब्ला बेखौ जानो दाबाव विंग्स में टाइम लगेगा चले चंदन ये अच्छा है दोसियर जोङो बेयाव दाउ हांनाय अमा हांनाय नैबेखौ जानानै जोङो ओरैबायदि मोजां मोनदों माने गुबुन रोखोमनि मोनसे एक्सपिरियेन्स जों मोननो हादों दा नोंथांमोनाबो माब्लाबा थाङोब्ला जानो दाबाव बिनि उनाव जोङो माखासे मुवा बेसादफोर बायनानै लज फारसे फैफिनो आरो लज फारसे फैफिननानै जोंनि लजआव थायो थ' लोगोफोर शिलं टाउनाव फार्स्ट डेआ जोंना बेखिनिसिम आरो बिनि नेक्स्ट डेआव जोङो गुबुन जायगायाव थांनो थाखाय थियारि जादों लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै गोजोन्थों